प्रिटि एसे बुंना होलाय साला जोंनि मेसेजफोरखौबा नायाबो रिप्लाइबो हरा रागासो जोंबावो सोरबा सोरबा नायब्लाबो सोलाय नोंलाय जे गोरा गुबुन हारिनि दोंबा साला फानजाहैदों स्टार जादों अयनाय खालामजादों लांथं खालामनानै एकदम देग्लिजोबनांगौ बिनि आथोनखौ मिथिबायना देग्लिजोबनांगौ बिनि दावदै दैनिखौबो देग्लिजोबनांगौ tak enet dari marim komponai অঞ্জুমা বসুমতারি যতে থাকা তাকতো ওলামে যিয়ন হোক তোর সাপ্লায়ার salah 3 লাখ টাকা লইছি বলি সাবা ভাই অ্যাডভান্স হইছে 3 লাখ টাকা এক বিক্রি করে কি তুই ঘর বানাবি নাই চোর বাচ্চা মনে না tak enet dari marim itai ভালকে অসমীয়া নাজনা হিন্দীও নাজনা বড়ও নাজনা কি তুই ততলা নেকি पा बर' सिख्लाफोर लाजियासै नोंसोर लाजियासै नोंसोर प्रिटि एसे बुंना होलाय जोंफोर इन्सटाग्रामावनो जा फेसबुकआवनो जा बर' सिख्लाफोरखौ मेसेज खालामोब्ला जोंनि मेसेजखौथ' नायस्राया नायानो जोंनि मेसेजखौ रिप्लाइखौथ' बाद हो नायानो आरो सोरबा सासे बा सानैया नायब्लाबो माने रिप्लाइखौनो हरा लाजियासै बर' सिख्लाफोर आं पसन्द जानाय सिख्लाफोरखौ साफा सानै सिख्लाफोरखौ मेसेज हरो सम लानानै इन्सटाग्रामाव फेसबुकआव नाया मेसेजखौनो नायस्राया जोंफोरनिखौबा सोरबा सासेया नायोब्लाबो रिप्लाइखौनो हरा रागासो जोंहरबावो सासे नायब्लाबो गुबुन हारिजोंबा इन्सटाग्रामाव मेसेज गेलेबानो पटायजायो फेसबुकआव मेसेज गेलेबानो पटायजायो जे हारिनि मानसिफोरखौ नोङो सिनायानो गुबुन जायगानि गोजाननि जायगानि बिसोरनि परियाल बंसफोरखौ नों मोनथियानो एसेबो बिसोरनि हारिनि सोमोन्दै जेबो नलेजआनो गैया अब्लाबो बिसोरजोंबा मेसेज गेलेगोन लाइन मारिगोन लानानै खारजागोन बर' सेंग्राफोरखौबा पात्ता खामा बर' सिख्लाफोर गुबुन हारिया बर' सिख्लाफोरखौ मा जादु खालामनो हानाय माबा दङ नामा बिस्रा पावार दङ नामा बर' सिख्लाफोरखौ बिराद जादु खामै पटायनानै बेबायदि फानहैगासिनो बे जाथाया जाबाय थादों बेनिखायनो आं बे खोथाखौ बुंदों सासे सिख्लाखौ नैबे सेंग्राया नुदोंना साइडआव होना होदों आङो बिहारिसो इउपिनि बावसो बिहारि सासे बर' सिख्लाखौ बियो फाननो लांदों गोसो थोफ्लानानै इन्सटाग्रामाव मेसेज गेलेनानै पटायजाबायनो बोरै गोरलैयैनो एफा पटायजायोथाय इन्सटाग्रामावनो फेसबुकआवनो जादुमारि हरो नामाथाय बिसोरो होनानै पटायजानानै गोसो थोजानानै खारबायमोन रेलवे स्टेसनावसो मोनहादों गुवाहाटि रेलवे स्टेसनाव कामाख्यायाव 3 लाख एडभान्सबो लाखाबायमोन बै सिख्लाखौ फानहैनो थाखाय बै मानसिया बै बिहारिया बै सिख्लाखौ फाननो थाखाय आरो 3 दंबावोमोननो बर' सिख्लाफोर बिसोरखौ फाननो लांजोबगौमोन बेथ' बे बिहारि सेंग्रासोना हाबा जाखानायसो मिथिया नैलाय बे लब्बाय पयलर गग'आनो माबायदि पटायजायो बिसोरबायदि सेंग्राफोरजोंनो बर' सिख्लाफोरा बिसोरथ' जोंनि बर' सिख्लाफोरखौ बरबाद खालामनाय फानबाबो बुथारब्लाबो बिसोरो दुखु मोनखाया बिहारि मुस्लिम हारसाफोरा बिसोरनिया बेनोसै बर' सिख्लाफोरखौ गोरलैयैनो पटायनो हायो बिसोरखौ पटायनांगौ जानांगौ लोंनांगौ गेलेनांगौ बिसोरजों गारनांगौ सोरखौबा सानै साथामसो गोसोथोनानै बुथारनांगौ सोरखौबा लामारबायानो दे लामारनानै बोसोरसेबो सान्थि मोजां संसार जाया बिसोरो बर' सिख्लाफोरजों नोंखौ अयनाय खामैनो न'खरनि परियाल बंस अयनाय खामैनो हौवायाबो उनाव अयनाय खामैनो नोंखौ थानो हायै खालामखागोन उनाव खारन बिसोरो बर' सिख्लाफोरखौ ट्राइबेल मानसिफोरखौनो मोजां मोना बिसोरो मतलबिसो मिथिबाय मतलब बिसोरो ओरैनो टाइम पासनि थाखायसो मारै फोथायजायोथाय बर' सिख्लाफोरा नुबाय थाखायो मेगन देखायावनो लाखाया होननानै बुथार जाबोगासिनो दङ फानजादों आरो बेथ' बे बिहारि सेंग्राबावसो इउपिनि बेदों साप्लायार खालामनायाव जोंनि बर' मानसिबो दङ मिथिबायना ओरैबायदि लासिं सिंनि खोथा अनसुमा बसुमतारिनो बहानि बे अनसुमा बसुमतारिया नागिरलाय दोखो बुनांगौ बेखौ लांथं खालामनानै एकदम देग्लिजोबनांगौ बिनि आथोनखौ मिथिबायना देग्लिजोबनांगौ बिनि दावदै दैनिखौबो देग्लिजोबनांगौ सेस खालामना होखानांगौ बिनि बिधानखौनो
आथोनखौनो गुबुन हारिनि टारगेटआलाय बर' सिख्लाफोरखौ फटायनाय फाननाय बुथारनाय उनाव हाबा जाखांनायनि उनाव साननैसो मोजां थानानै होखारनाय अयनाय खालामनाय बेनोखा टारगेटआ बेथ' बेयावबो बे फाननाय मानायावबो नै सिख्लाफोर साप्लाय खालामनायाव बर' मानसियानो दंफाबावो अनसुमा बसुमतारिनो नागिर बेखौ मबे एरियानि मबे जायगानि हमनानै लांथं खालामनानै बेखौ देख्रुबजोबनांगौ बिनि मालखौहाय बिनि आथोनखौ देख्रुबजोबनांगौ फोजोबखानांगौ सेस खालामखानांगौ बर' समाजनिफ्राय बेफोरबायदि सेंग्राफोरखौ बे बिहारि मुस्लिम हारसा गुबुन हारिनि मानसिफोरा बर' सिख्लाफोरखौ जोबोर गोरलैयैनो पटायनो हायोनो खारना मा बेखौथ' बर' सिख्लाफोरासो मोजां मोनथिसिगोन खारन देखा देखिनो बुथारजानाय गारजानाय अयनाय खालामजानायखौ नुबाय थासेयावबो मानो बिसोरबायदि मानसिफोरजों गुबुन हारिनि मानसिफोरजों एसे एसेयावनो गलियो ना जादुसो रोंमारो नामा ना गोसो जानानैसो थांमारो नामा बर' सिख्लाफोरा बर' सेंग्राफोरखौ एसेग्राब नायनो बायो नोंसोरो गावनि हारिनि सेंग्राफोरखौ एसेग्राब नायनो बायो गुबुन हारिखौ एसेबां मोजां मोनजायोब्लालाय मानोथो रुजु रुमु संसार जाहैनो हाया मानो गारजायो मानो सिथारजायो मानो हाबा जाखांनायनि उनावबो अयनाय खालामजायो गोबां बर' सिख्लाफोर दङ बिसोरो सोरबा सोरबा हाबाबो जामारबाय खिन्थु बिसोरो जिबायदि अनजानांगौ बेबायदि अनजाहैयाखै बिसोरो अयनाय खालामजादों खोन्थानासो लानो हायाखै बिसोर लासिं सिं न'खर परियाल बंसफोरा मिथिगौ बेफोरखौ बिथिंबो न'आव बाहायनो हाला गारनोबो हाला बिदि अबस्थायाव जेने थेने संसार खुंबाय थादों आरो लासिं सिं बर' मानसिबो दंबावलायो बर' सिख्ला साप्लाय खालामनायाव बे अनसुमा बसुमतारिखौ नागिरथारलै एकदम आङो खावलायनो आखाइ खबजोबनानै नागिरथार दोखोब बुग्लिनांगौ बेखौ बेनि आथोनखौ देख्रुबजोबनांगौ फोलावखानांगौ बेखौ साला जोंनि मेसेजफोरखौबा नायाबो रिप्लायबो हरा रागासो जोंबावो सोरबा सोरबा नायब्लाबो सोलायनोलाय बानलोंलाय जे गोरा गुबुन हारिनि दोंबा साला फानजाहैदों सिथारजादों अयनाय खालामजादों अब्लाबो गारा माने मा दोंमारोलै बिसिनियाव बर' सिख्लाफोर मा दोंमारो गुबुन हारिनि सेंग्राफोरनियाव मा दोंमारो एसेबां लुबैयो दे नोंसोरो बिसोर थानो बेरायनो उन्दुनो लासिं सिं ओइ प्रिति एसे रायना होलै लाजियासै बर' सिख्लाफोर बाप